भारत माता की জয় भारत माता की জয় भारत माता की জয় नरेंद्र मोदी जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद जेपी नड्डा जिंदाबाद अनेक जे 2018 হইতে বিজেপি ফাইয়ে जेने गरी रामबगे बहुत नाय काम वो के गरी गरान बगे पा साथाय नुथायबो समस्त रता मासेर आबदिर माइरुं होइतेबो बरतुकी होइतेबो समस्त चालु खेमो बाय आं आबक बीजेपी नि नीति न खामले न बाय फाये माले सामिल फायदाव पाल फ्लाइगे ताबो मोदीनि बानाव जों रम लायो आबनि बगै खाका हामियाफोर तिप्रा हास्तिनि जत लोकरम ते तिनि फायनाय दादानि नेतृत्व फायनाय जत सिनि ताकु बुकुरनो खाका हामियाफोर जे अमा हाइके डेभलपमेन्ट पॉलिटिक्स डेभलपमेन्ट गभर्नमेन्ट जॉइन खायमेनि बगै ते बसकानि सालसिनि अम्पि ते सारा त्रिप्रानो जों तेबो सुपार स्टेट खायनानि त्रिप्रा हानो खायनानि बगै समाय बेके जों बसकांगा बुगाने भारत माता की जय नरेंद्र मोदी जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद रतन हामबाय मनी दिनै जों गदोग मारमै सिनि सीपीएम सिनि अ आता दम्बा जयदियां बनि लिडारशिप गोबां मानुखुं कम्युनिस्ट बरक सापर्ट खायदोंमानि कियाबा 2018 नि सिमि त्रिपुरा हावो जे सिनि बीजेपी नि बिसिंथि अंतिम व्यक्तित्व कोना कोना बेसेर सिनि ब्रग ब्रग मासे मानुया माकान्या मासुया नौकरी हुकरी लामा करी तैकरी कारेन्ट करी गैस करी जतन नायकलि रयतोंमानि हामारिनो नुगुय अबहाय डेभलपमेन्ट नुगुय तिनि बनि बिसिंथि गोबांमा बनना हारै दंनाय र तिनि सिनि बीजेपी नि बानानि तलाव बरक फाइगि जयन दफाइमा बाङै पाइफ्ले के बनो जों पार गैया फखरबै बनो जों लामसकलायनाय आमनि बाङै जों साइमानो जे सारा भारतवर्षआव मोदीनि लिडारशिप ओ भारतवर्ष बसकां थाङै दंगो विश्व राजनीतिआव सि मोदी ताबो लिडारशिप खाइ दंमानि जागाव जों नुगो जतनि बसकां थांतमानि अब हाइकेले जों तिनि त्रिपुरा हारिबो कोना कोना आमसाय मोदीनि नगबर बायताबो जत सिनि कोनाव दंगाय जे डेभलपमेन्ट करै डेभलपमेन्ट नायनाय हामारि नायनाय तंकसां नायनाय आबरक जतनो ताबो तरक लागी बीजेपी नि बाना फाइतों आबनि बगै अ त्रिपुरा हानो बहायनो मोदी कमिटमेन्ट रमानि दंगो अ त्रिपुरा हानो सुपार स्टेट खनाय हा खागानि नांया हानिरो निसि अ हानो जों सासासि खलायदि हनै अ